खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दिनै दुलाराय भारत हादरनि थाखाय दुखुनांथाव रादाब। मानोना जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदिनि जोनोमगिरि बिमाया दिनै फुङाव रुंसारि जाबाय। रुंसारि जानाय समाव बिनि बैसोआ 100 बोसोर जाबायमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जोनोमगिरि बिमानि रुंसारि जानायनि थाखाय मानव गेदेर नरेन्द्र मदिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। नैथि रादाबाव दं धुबरी जिल्लायाव सासे उन्दै हिन्जावसाखौ हाबा होनायनि थाखाय सानै सुबुङा पुलिसजों खाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बृहस्पतिबारखालि सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ धुबरी जिल्लानि सिङाव थानाय मेदरथारि फुलपुर गामियाव हाबा होबाय थानाय खौरांखौ मोननानै फकीरगन्ज थानानि पुलिसफोरा नायबिजिरहैनानै मन्ताज आली मुंनि हिन्जावसानि बियादैखौ खादों आरो बिनि बिसि साजिदा बिबिखौबो खादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं फुटबलखौ मोजां मोनग्रा साफ्रोम सुबुंनि थाखाय दुखुनांथाव रादाब। मानोना थामथि खेबनि वर्ल्ड काप देरहानो हानाय दुलाराय बुहुमावनो गावनि आथिंनि जादुजों फुटबल गेलेनानै मुहिहाब होनो हाग्रा ब्राजिल हादरनि मुंदांखा फुटबल गेलेगिरि पेलेआ रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 82 बोसोर जाबायमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दिनै 2023 मायथाइयाव जानो गोनां बड' साहित्य सभानि बोसोरसालिया जथुम्मानि सायाव गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायलायदों होनना मिथिनो मोन्दों। बे गोनांथार सावरायलायनायाव बाहागो लानो हादोंमोन गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर', बड' साहित्य सभानि आफादगिरि मानव गेदेर थरेन बर', बड' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', एमएलए मानव गेदेर लरेन्स इस्लारि, मानव गेदेर एम रेवरेवा नार्जारी आरो गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि देग्लायनि 2023 मायथाइनि बड' साहित्य सभानि जथुम्माखौ क'क्राझारनि सिङाव थानाय पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव खुंनो थाखाय थियारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।